खुलुमबाय आंनि मुङा थरेना पियामुनि गयारी जिल्ला गवालपारा आसाम गामि राङातारि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफाद अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो आवगायदों। थामथि बेंखन आरजनि गिबि सिरि हे आफा आनान गसाइ। आरज लिरगिरिनि मुं रिता बर'। हे आफा आनान गसाइ बोराइ बाथौ सोरजिगिरि नों आफा फालिगिरि नों आफा आफा इसोर बोराइ बाथौ आफा इसोर बोराइ बाथौ हे आफा आनान गसाइ बोराइ बाथौ सोरजिगिरि नों आफा फालिगिरि नों आफा आफा इसोर बोराइ बाथौ आफा इसोर बोराइ बाथौ नोंनि सोरजिनाय हा दै बार सान आरो अख्रां मोनथि मोना नोंनि मावगोमा सानस'हाया नोंनि मोनथिना आफा इसोर बोराइ बाथौ आफा इसोर बोराइ बाथौ नोंनि सोरजिनाय हा दै बार सान आरो अख्रां मोनथि मोना नोंनि मावगोमा सानस'हाया नोंनि मोनथिना आफा इसोर बोराइ बाथौ आफा इसोर बोराइ बाथौ खोमसि मुलुगाव नों आफा सोरां हरदों दुखु दाहा